हाब बे जौस्रांआलाय दाबो उथियाखै नामाब्रा बिलाय। जौस्रां फिसा कलेजाव थांनो टाइम जालायबाय दाबो सिखारा। उथिदो कलेजाव थांनांगौ टाइम जाबाय। दे आफा ओंखामा जाना कलेजाव थांदो टाइमा जाबायानो। थाबखौनो सिखारा बियो दाना फुङाव। आयै मा फाजा एवखोब्रा? दावदै फाजा एवना दोनदों आङो। मोखाङा सुहैद' ओंखाम खुरनोसै। ओइ बिमा मनाखौ लाबोलै बाजाराव थांना फैनो आं। नो ओइ बाबा अमा बेदर लाबोफालै अमा बिखा। है जानायावबा हले। मा ओंख्रिथाय साइकेलजों थांनो बालायलांबायलां। मालाय लोगोफ्रानोबा बाइकजोंसो थांजोबो। बाबा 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 मा जाखो? बाबालै आंनो बाइक नांगौमोन। नांगौलै आंनो बाबा सेकेन्ड हेन्डबाबो। मालाय लोगोफ्रानोबा बाइकजोंसो थांजोबो आं साइकेलजों थांबाय थानांगौ। दे ओंखाम उखैबाय नोङो ओंखामखौ जाना लायग्रो थां। मा जाना फैखो बेलाय दिनैलाय? सिगाङावथ' बिदि बियाखैमोन बेलाय। मा मोखां सोमसोमब्रा दिनैलाय? माथो जादोंब्रा माथो दिनैलाय इन्टारेस्ट गैथारा मा जामारदों? मा स्मकिं खालामनानै गार्लफ्रेन्डजों रायजालायबाय नामा? है बिदि नङाब्रा।
गावसा माबा पाल्टु बै स्मकिं खालामनायफोरखौ फट'फोरखौनो वाट्सएप स्टेटास दोनलाबायोब्रा बिदि बानायनाङाब्रा मा जादोंब्रा एसे बेलेग टेनसन जादोंलै आंहा फाइमोन सान्दुङाबो डिस्टार्बलै थै मा जादोंब्रा मा टेनसन जादों मा इन्ट्रेस्ट गैथारा है जिबा आंखौ बाइक लानो खोन्थादोंलै बिदिब्ला फादारनाव बिदो औ नोंहासो बाइक थाखाबा सानैजों बेरायनो हिट जागोन दा दानि जुगावलाय सोरथो साइकेल लाना जिएपजों बेरायोरा ला सिं सिं बायदोब्रा माखौथो टेनसन लादों आंबा बोरायबाबो बिथाब बिथाब लाबाय नै बायदोब्रा नोंहासो एसे लेभेल जागोन आरो सानैजों बेरायबाय थानो हागोन आं थानो सुखुलालै न'आव थांसै आं आसोला हले न'आव थांनानै बिमारसिं होमालै इयो बिमारसिं वालियो उसकुटर जाबाय माथो मा खालामदों बाबा ओइ लेखा फरायगासिनो बाबा आंनो स्कुलाव सारा फावथेन गंसे प्राइज होदोंलै हा मानि थाखायथो प्राइज मोनखोनो बाबा सारा आंखौ खन्थाइ मुखस्थ' फरायनायाव आंनाव फरायनो हाजोबनानै होदों बाबा एथ' गोरों जाबाय नोङो बाबा आङो लेखा फरायनो मोजां मोनोलै उनाव जोबोद गिदिर साख्रि मावगोन आं बाबा जागोन दे फिसा फरायनानै मोजां फरायनानै गिदिर साख्रि लानांगौ दै उनाव बाबा आङो उनाव जोबोद गिदिर मानसि जानानै नोंसिनि मुंखौ लाखिगोन साबास फिसा साबास बेबायदिसो जानांगौ उफ मा जागो बिफा माखौ लानानै एसेबां सानहाबाय थाखो आं जौस्रां फिसानि उन्दै समखौसो गोसोखांनानै दुखु खालामदोंमोन जौस्राङा दिनै मा जादोंथाय कलेजनिफ्राय फैग्रो मोनाबायबो फैदों आंनाव कलेजाव थांजेननायनिफ्रायनो मानसियानो सोलायथारबाय बियो आं पिउ पास जाखांबासो बायना होनो सानदोंमोन औ होथ'नो हानाय नङा बेनो दानो बाइक मोननांगौबा लेखाखौनो फरायनाय नङा बियो बेरायबायसो थागोन आंबो बेखौनोथ' सानदों बिमा ओरैनोबा एक्सिडेन्ट जालाबायनानै थैलाबायनाय खोनाबायो आरो जोंहाथ' नायल' जाल' सासेल' फिसा गोसोआव गिखांनाय फैयो दा फैबा मोजाङैनो बुजायना होनांसिगौ बेखौ दानो होथ'नो हानाय नङा बेयाव जिरायलाय आफा माथो दहाय बाइक बिदिनो नोङो नोंलाय आयै आंखौसो साइकेलजों थांनो बाथारबाय नाङा दे बाइक लाथ'नाङा ओइचएस कमप्लिट जाबा बायगोन होद नांगौलै आंनो मालाय लोगोफोराबो दाना बाइकजोंसो थांजोबो आं बाइक मोनोबा कलेजाव थांलालै मा होनखो नों बाइकनि थाखायनो कलेज गानसै नों सोरनिफ्राय बिदि आखल सोलोंना फैखो नोंलाय बाइकनि थाखायनो कलेज गानोसै नों फिसा बाइक लानानै नों बैथिं बेरायलाय बेरायनानै लेखा फरायनाया जागोन दा बे नोंना फरायनाय टाइमाव फरायगोन आरोलै आंहा नाङा दे फिसा दानो लाथ'नाङा
देनां ओइचएस कमप्लिट जाबा लाबाय था। होद नांगौलै आंनो गामिनि बिमा बिफाबाथाय बिदिनोलै बिनायफोरखौनो होनो हाया। बे कलेजाव थांनायनिफ्रायनो गाज्रि जाथारबाय मानसिया। बाबा आङो लेखा फरायनो मोजां मोनोलै उनाव जोबोद गिदिर साख्रि मावगोन आं बाबा। उन्दुनोसैलां। आफा आंनो बाइकखौ नांथ'ला खोमालै। दे फिसा, बिदिबाथ' मोजांनि खोथा। मोजां बुजिबायबाथ' हामबाय। दे फिसा बुजिबायबा हामबाय। थां मोखां सुहैदो। आं दुब्लियाव थांसै बिमा, दा ओंखामा संनानै दोन। दे जागोन।